नै बे मेलाव खन्थाइखौ खननो थाखाय आखायाव लाबाय रायजो राजाफोर आं दिनै बे खन्थाइखौ खननो थाखाय आङो गसंबाय रायजो राजाफोर थांखांनाय खन्थाइ बे थांखांनाय खन्थाइखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो खननानै आङो खिथानोसै थांखांनाय खन्थाइ रायजो राजाफोर बुरि बुरिफोर सेंग्रा सिख्लाफोर सोमावदोंबो सोमावथारदों हामा माथानि बांग्रि मावथारदों जों बर'नि सोमावसारनायाव सोमावदोंबो सोमावथारदों हामा माथानि बांग्रि मावथारदों जों बर'नि सोमावसारनायाव बिमा खारबाय दाबसे बिफा खारबाय दाबसे जों बर'आ माइ बारे बारे हाग्रा बारे बारे खारखोमाबाय नांदों रुमान सिग्रेलनि हांखोनि दाबिनायाव बिमा नुबा बिफा नुवा बिफा नुबा बिमा नुवा जों बर'आ माइ बारे बारे खारखोमाबाय नांदों लुवर बे लावनो आदार होलांदों जोब्बायनो